खुलुमबाय। स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों आसाम सरकारा। फरायसाफोर आरो बिमा बिफाफोरनि हरखाब जाब्रबथायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोख्रों बिथोन फोसावदों। आसाम सरकारा बे बोसोरावबो थांनाय बोसोरनि बायदिनो थाखो 1निफ्राय 10 थाखोसिम बेसेन नाङै इउनिफर्मखौ फरायसाफोरनो होनाय जागोन। आसाम सरकारा फोसावनाय बायदिब्ला 600 रांनि मोननै जरा जि होनाय जागोन। फरायसा फरायसुलिनि इउनिफर्मखौ 5 मार्चनि गेजेराव आसाम सरकारा होगोन। सोरबा थाखो 1निफ्राय थाखो 10आव फरायनाय फरायसाफोरा जुदि आसाम सरकारा होनाय बे इउनिफर्मखौ मोनाब्ला केस रेजिस्टार खालामनो हागोन। आसाम सरकारा फोरमायनाय बायदिब्ला फरायसाफोरनो होनाय इउनिफर्मआ गोजौ थाखोनि जानांगोन। फरायसाफोरनि इउनिफर्मनि मुङाव जाख्ल'नो नाजानाय सुबुंखौ गोख्रों राहा लानाय जागोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय जादों। बे गोख्रों खौरांखौनो फोसावदों आसाम आयेन आफादनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मोनसे फोसावथाय। 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानफुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं fun learning, different types of co curricular activities, age appropriate curriculum, sensory experience। बेनि अनगायैबो holistic development, safe and free learning environment, daily, weekly activity record, nature corner, live CCTV security, emergency fire safety as well medical kit, air conditioning facility। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638845487 एबा 91011564598 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।